Hello everyone, welcome back to our channel. Nwngtang बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नै आहा बोरायजों जों मोनसे जायगायाव ट्रेन लांनो नागिरदों आरोना। बे आं मोनसे जायगायाव थांनो नागिरदोंमोन। ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायग्रोनो आं नै बे बेगखौ आङो लांदां लानायनि खारनखौ दाहाय खोन्थागोन आरोना। बिनिफ्राय नै बे बेकारियाव फैबाय जोङो आब'मोनजोंहाय ज'नो मेथाइ लांनो थाखाय। ओमफ्राय दा मेथाइखौ जोङो अर्डार होदोंमोन। ओमफ्राय मोननायनि सिगां जोङो एसे कफि लोंग्रोबाय आरोना। बे आब'मोननिनो सासे गुमैयाहाय जोंखौ लोंहोदों आरो। ओमफ्राय दा नै बे आब'निनो फिसाला ओरैबायदि किउटमोन दसे थानाय समाव खेलायगासिनोमोन आरोना जि बामजाथारा मासे किउट। ओमफ्राय दा जोङो नै जाग्राया मोननानै जों लानानै थांबाय आरो। ओमफ्राय बे थांबाय थानायानो जाहैबाय जोंना नै बेलाय बेनो आंनि सिगाङाव मावनाय कलेजाव जोङो थांदों आरोना। माने जोङो बिदाय होबोआखैमोन नालाय जोंनि कलिगफोरखौ। बेखायनो जोङो दिनै सम मोननायावनो माने जोंना स्कुला बन्द'मोन खिन्थु बेया प्राइभेट इन्स्टिटिउसन ना बारा बन्द' थालाबाया। ओंखायनो जोङो जोंनि बन्द'आवनो जाहोखानोसै होननानै जोङो मेथाइफोर लानानै थांबाय आरो। बारा बुरजा नङा ओरैनो एफा एनैल' जों मालाय बहा हानो नङा होमबा। दा कलिगफ्राबो एसे बुरजामोन नालाय माने जोंना बे इउएनआव मोनथाम सेक्सन दङ। मोनसेया जाबाय स्कुलफोरनि, मोनसेया जाबाय हायार सेकेन्डारि आरो मोनसे डिग्रि। ओमफ्राय जोङो डिग्रियाव फोरोङोमोन बाट थेवबाबो बयखौबो जाहोनोसै होननानै लाबोजोब्बाय आरोना बयनिबो थाखाय। ओमफ्राय नै लोगो मोनबाय जोङो बेसेबांबा गोबावनि उनाव दाना रायलायनायानो सेख'लायोसो ओरैबायदि सोर सोर मा शेयार खालामखो हाबाब हाबाब दाउस्रि हाजे सेख'लायनायसोमोन बासा सेख'लायनायफोरबायदि रायलायखाबाय आजां गाजांनो। बेसेबा गोबावनिफ्राय लोगो मोननाय नालाय ओंखायनो रायलायनोनो थोलायलाया आरोना। ओमफ्राय दा आङो नै आंनि गोदोनि जिरायग्रा जायगायाव जिरायफैबाय आरोना बेसेबांबा गोबावनिफ्राय मिस खालामबाय थानायमोन। ओमफ्राय बै आंनि खिथु उनाव जिअ'ग्राफि लिरनायमोन आरोना आं बुक्स ओमफ्राय आंनि माखासे नट्सफोर दङमोन। मानसियाबो गैला नालाय लिरनायाबो गोमोरलांफाबाय समजों। ओमफ्राय नैबे आब'मोनखौ बिराद गोबावनिफ्रायनो मिस खालामगासिनोमोन आङो। ओमफ्राय बे आब'मोना लिबावबो दंमोन नालाय ओंखायनो। ओमफ्राय बे आब'मोनखौ दा नै बयबो ज' रायलायबाय। ओमफ्राय दाना बिसोरो सिरि सिरि मोनसे प्लानिं खालामखोमादों आरोना। दाना नै जोंखौ लेंलांगासिनो फट' खेबनो थल' होननानै लेंलाङो आरो बिसोरो। ओमफ्राय दाना लेंलांनानै जोंखौ बे जोंना मोनसे डाइरेक्टर रुम थायो आरोना मास्टारफोर ज'नो मिटिं जाग्रा। दा बेयाव रुमाव थांगासिनोमोन जोङो नै बाहेरानिफ्राय जोंना बिदि भिउ नुहुरो आरोना खिरखिजों। ओमफ्राय जोङो नै ज' थांबाय मा खालामनो नागिरदों जों जेबो मिन्थिया गावस्रा सिरि सिरिल' मिनिखोमायो आरोना जोंखौ थौ आरो थौल' होननानै लिङो। ओमफ्राय नै जोङो रुम सिङाव हाबहैबाय दाना मिथिनो मोनबाय जे जोंखौ बिदाय होनो नागिरदों आरोना सार मेडाम मोनहा। दा बिनिसो प्लानिं खालामखोमादोंमोन बिसोरो। ओमफ्राय दा जोङो नै बयबो ज' जिरायबाय। ओमफ्राय जोंनि भाइस प्रिन्सिपालमोनबो फैजोब्बाय आरोना ज'नो। ओमफ्राय जानाखि कलिगफोर बे ग्रेजुवेट लेभेलनि बिसोर फैजोब्बाय आरो डिग्रि लेभेलनि फोरोंगिरिफ्रा फैजोब्बाय। माखासेयाथ' फैजोबनो हाया नालाय स' गावसोर गोजा फैबाय आरोना। ओमफ्राय जों बयबो नै रायलायलायबाय। दाना रायलायनानैहाय बे सारमोनानो गावसिनि बिबुंथिखौ होनानै जोंखौहाय जेन'बा बिदाय होनाय बायदि खालामबाय आरोना। मानो होनोबा जोंबो गोबावनि उनावसो थांदों आरो बिनि सायाव जोङो ज'खौनो जालायलायाखै नालाय जोंबो थांनो सोलाबा आरो गावसोरबो सोलाबा। ओंखायनो माने हठात जानाय प्रग्राम बिदि खालामबाय आरो। दा हठात जानाय खालामनाय प्रग्रामासो जाफुङो नालाय ओंखायनो गावस्राबो बिराद खुसि आरो बिदिनो हठात खालामनाय प्रग्रामासो जाफुङो बिदि होननानै गावस्राबो मिनिलायबाय आरोना। दा नै जोंना भाइस प्रिन्सिपाल साराबो गावनि माखासे बिबुंथि होबाय आरोना। बहुद मोजांबो मोनदों खुसिबो दुखुबो आरोना। माने बे एफा मोजां कलिग मोननायाबो खाफालनिसो खोथा नालाय। जेन'बा मोजां इन्स्टिटिउसनजों लोगोसे कलिगफ्राबो मोजांखौ मोननांगौ होमबासो नोंना खामानि मावनायाबो मोजां जायो। जेन'बा रोङैखौ फोरोंनाय मानाय जेन'बा गावखौ जेन'बा रावखौबो गाहाय देखायलाया बिदिमोन आरोना जोंनिया। ओंखायनो माने गारबोनायाव बिराद दुखुबो मोनदों आरो। दा गावसोरबो बिराद दुखु मोनदों मोजांबो मोनदों आरो। जेनेबा जोंनि गेजेरावनो सोरबा साक्सेस जायोबा मायोबा बयहाबो खुसि मोननाय जायो नालाय। ओमफ्राय दा गावसोरबो खुसिबो मोनदों ओमफ्राय गालांजानायनि दुखुबो आरोना। माने फिलिंसानो मिक्सारसो होनजायो आरो बे टाइमाव। ओमफ्राय दा नै बिसोरो बयबो जोंना बिनानावमोनहा जोंनि थाखाय आर'नाइ गानहोनो नागिरदों आरोना साफा जोङो माने डिपार्टमेन्टआ बेलेग बेलेग नालाय जोंनिया। ओमफ्राय गावबागाव डिपार्टमेन्टनि नामखौ होनै जोंखौ आर'नाइ गांफा गानहोबाय आरोना। दा बिनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आगैमोन। बे आब'आ बर' डिपार्टमेन्टनिमोन ओमफ्राय नैबे आब'आ इक'नमिक्स डिपार्टमेन्टनिमोन आरो। ओमफ्राय दा जाहाथे गावसोरबो मोजाङै मोजां बिदिनो सानसे सम साक्सेस जानो हायो बेखौनो आसा खालामबाय। ओमफ्राय नैबे आगैया
बे आगैया बटानि डिपार्टमेन्टनिमोन ओमफ्राय नैबे आब'आ इक'नमिक्स डिपार्टमेन्टनिमोन आरोना बे आब'आथ' बिराद गोबाव जाबायमोन बेयाव खाथिनाया बेनिफ्राय आंखौथ' बयबो मिथिखायो नङा होमबा आङो जिअ'ग्राफि डिपार्टमेन्टनिमोन आरो दा बयनिफ्रायबो बिराद अननाय मोननानै गोजोननाय मोन्दों आरोना गाबनोबो ओंखारलायदों ओमफ्राय दा जोंखौ नैबे आगै सासे खेबगासिनोमोन आरोना एसे मेम'रिस थाथोंसै होननानै दा बेजों लोगोसे जोंबो साफा साफा बिबुंथि होबाय आरोना जा एसे सानदोंमोन जाबायदि मेम'रि शेयार खालामलायदों माबायदि एक्सपिरियेन्स मोन्दों बेफोरखौ एसे शेयार खालामलायबाय बयनोबो जाहाथे माने उननियाबो इन्सपायार जायो आरोना बिनि थाखायनो ओमफ्राय दा नै जोंना भाइस प्रिन्सिपाला जोंखौ जोबथा बिदाय होबाय आरोना ओमफ्राय आंहाबो एसे मेम'रिसनि खेबना लाखिजोब्बाय आरो ममेन्टफोरखौ दा नैबे आब'आ बिराद अन्दाव बादाव गाबलायलायनाय बिबुंथि होबाय आरो लास्टावहाय ओमफ्राय ओरैबायदि मेगना मोदै जाजोब्बायमोन जोंना थानोनो हायाखै आरो एफा बिदि दुखु बुङो आब' नुयोबा माने बोरैबा मोनफिनलायदों आरोना बे टाइमखौहाय मा होनबावनो गाबनोबो ओंखारबाय मिनिनोबो ओंखारबाय बिराद माने बिराद मोजांमोन आरोना जोंनि थाखाय बेयो एक्सपिरियेन्स मोननाया लाइफआव माने बिदि मोनगोनखौनो आं सानाखैमोन आरो माने बिराद मोजां फेमिलि बायदि जों थादोंमोन नालाय ज'-ज'नो ओमफ्राय नै जोङो दा लास्ट जोंना लाइब्रेरियानमोन बे आगैया बेजों फट' लाबाय ओमफ्राय नैबे बिनानावजों आंहा बिराद खेलायोमोन नालाय बेजों लास्ट खेलायबोबाय आरो आं ओमफ्राय सारमोना नै जोंनोबो एसे जाहोफिनबावबाय गावसोरनो जाहोनाया जोंनोसो उल्था जाहोबाय दा जोंबो जाखांनानै बिदाय लाबाय आरोना गावस्राबो क्लास लानांगौ नालाय जों एथ'बांबो टाइम वेस्ट खालामजाया नै आंना मना लाबोनायनि खार'ना आंहा बिराद बुरजा नट्स बुक्स गालांनानै थांदोंमोन आरोना लांनो मोनाखैमोन दा बेखौ लाबाय आङो ओमफ्राय नै आदामोनखौबो नन टिचिं स्टाफमोन आरो बिसोरो दा बिसोरखौबो बाय बाय होनबाय दा जों नै थांफिनबाय आरोना थ' जोंनि भिडिअआ बेसेनोसै बाय बाय गुड नाइट